लोगोफोर गुड इभिनिं लोगोसे बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोन दिनैहाय रावा माखौ बुङो बा रावा जोंनि थाखाय मा खामानि मावो बिनि सायाव फरायनानै आबुङै मिन्थिना लागोन। नोंथांमोनाबो मिन्थिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दानिया फैदो नोंथांमोन जागायदिनि। रावा जादों मानसि हारिनि मोनसे गोनांथार दोहोन। मानसिया बे रावनि गेजेरजोंनो गोबां खामानि मावनो हायो, गावनि साननाय हनायखौ गुबुननो फोरमायथिनो हायो। राव नङाब्ला मानसियाबो जुनारफोर बायदि जाना थानांगौमोन। बेनिखायनो रावानो मानसिफोरखौ जौगा थाखोसिम गाखोहोदों, मानसिफोरनो मोनसे आलादा मासि होदों। राव बाहायनो थाखाय सानै मानसिनि गोनांथि जायो। बेनिनो सासेया जादों बुंग्रा आरो गुबुन सासेया जादों खोनासंग्रा। बे सानैनि गेजेराव बाथ्रा बुंलायनाय समाव सासेया गुबुन सासेनि सानस्रिखौ बुजिनो हानांगोन। मानोना रावा सानस्रि फोरमायलायनायनि, सासेया गुबुन सासेखौ बुजिनो मोनथिनो हानायनि मोनसे बिजों। रावा अराय खारथाइ गोनां, बियो दिदोम नङा। मोनसे रावा एसेबो सोलाय सोल' जायालासिनो दिदोम थायोब्ला बियो थैनायनि लामा थायो। बेनिखायनो 100 बोसोर सिगां मोनसे रावखौ जा महराव मोनदोंमोन एबा दंमोन, बे रावखौ दिनै बै महराव मोननाय नङा। नाथाय जिब जुनारनि रावा 100 बोसोर सिगां जाबायदिमोन, दिनैबो बे मोनसे रावावनो दङ। जेबो सोलाय सोल' जायाखै। बेनिखायनो गावबा गावनि गोसोनि सानस्रिखौ फोरमायनो हासेयावबो जिब जुनारनि एबा दावमा दावसाफोरनि रावा राव नङा। मानोना बेफोर खारथाइ गोनां नङा। मानसिनि राव बायदि बेफोरखौ गोसो जाना बांहोलांबाय थानो हाया। बुहुमनाङैनो जिब जुनार दावमा दावसाफोरनि रावा समान, नाथाय मानसिनि रावा समान नङा। बेनिखायनो दाबसे जायगायावनो जों गुबुन गुबुन राव मोनो। माब्लाबा बे रावफोरा बुजिलायनो हानाय जायो आरो माब्लाबा जाया। जिब जुनार दावमा दावसानि रावा बुहुमनाङैनो समान जादोंब्ला मानसिनि रावा मानो जादिया? बेनो जादों मानसिफोरा बाहायनाय सोदोब आरो मुवा बेसादनि गेजेराव जेबो थोंजों सोमोन्दो गैया। जेरै मानसि सोदोब आरो थै मोदोमनि मानसिनि गेजेराव जेबो थि सोमोन्दो दिन्थिनो हाया। थै मोदोम गोनां रोखोमसे जिबिखौ सिनायथिनोसो बर'फोरा बे मानसि सोदोबखौ बाहायदों। बे सोदोब सोरजिनाया सासे उजिगोदान गथ'नि मुं होनाय बायदि। बेवहाय गथ'जों आरो मुंजों जेबो थोंजों सोमोन्दो थाया। मुं दोननायनि उनाव समाजारि गनायथिनिल' गोनांथि जायो। बेबायदिनो सोदोब सोरजिनायफोराबो मानसि लायै मानसि, हानजा लायै हानजा आलादा जायो। मोनसे मुवा एबा रोखोमसे जिबिखौनो मोनसे हानजाया बै मुंजों सिनायथियाखै। बिनि जाहोनानो जादों मुंजों जिब जिबि एबा मुवा बेसादनि जेबो थोंजों सोमोन्दो गैयि। थामहिनबा गावबा गाव गोसोबादि सोदोब सोरजिना लानो हानायनि उदांस्रि थानायनि थाखायनो बुहुमनाङै मोनसेल' राव, मोनसेल' जों गोबां गुबुन गुबुन रावफोर मोनदों। बेनिखायनो राव आरो मोनसे रावनि गेजेराव थानाय फारागनि बाथ्राखौ मख'नांगौ जायो। राव होननानै बुङोब्ला बुहुमाव बेसेबां राव दङ बेफोर गासैखौबो जयै मिन्थियो। नाथाय मोनसे राव होननानै बुङोब्ला बबेबा मोनसे थि रावखौल' बुजियो। जेरै बर' राव, असमिया राव बायदि बायदि। राव जानोब्ला माखासे ओंथिगोनां खोन्दो थानांगोन।
ओंथि गोनां खोन्दो गैयालासेनो मोनसे राव जानो हाया। जेरै दाउआ अख्रां सायाव बिरदों, बे बाथ्रायाव दाउ, अख्रां सा, बिर बेफोर मोनफा मोनफा ओंथि गोनां खोन्दो। बिनिखायनो बे ओंथि गोनां खोन्दोफोरनि जाथाया राव। नाथाय ब, आं, नि, सु बे बाथ्रायाव होनाय मोनब्रैबो सोदोबा ओंथि गोनां नंजोबा आरो बेफोर मोनबो सानस्रि फोरमायनो हायाखै। बिनिखायनो बियो राव नङा। बर' रावनि गुदिया बबेयावमोन बेनि सोमोन्दै गोबां राव बिगियानगिरिफोरा गुबुन गुबुन बिबुंथि होलांदों। खायसेनि बायदिब्ला दिनैनिफ्राय 4000 बोसोर सिगां बड' राव हान्जानि मानसिफोरा चीननि हुआंहो आरो यांसुकिया दैमा सेरफांनिफ्राय सिन्धुइन, इरावती, मेकं आरो मेनाम दैमा बारबोना सा-सानजा भारतआव हाबफैदोंमोन होननानै साननाय जादों। बेनिखायनो बे हान्जानि बांसिन सुबुंफोरानो आथिखालाव सा-सानजा भारतआव गोसारना दङ। बे हान्जानि रावफोरनि गेजेराव बर', गार', राभा, दिमासा, तिवा, ख'ख', बरक, हाजं बायदि रावफोराबो गाहायै मख'जायो। बर' राव बुंग्रा मानसिफोरनि गाहाय थाग्रा थिलिया आसाम। आसामनि खना खनला बे राव बुंग्रा मानसिफोरा गोसारनानै दङ। बेनि अनगायैबो नसुं रायजो, नागालेण्ड, अरुणाचल प्रदेश, मेघालय, त्रिपुरा, सोनाब बेंगल, मिज'राम हादरसा आरो नसुं हादर भुटान, नेपाल, बांलादेश, म्यानमारफोरावबो गोसारना दङ। बड' राव हान्जाया चीन-तिब्बतारि राव फोलेरनि सिङाव थानाय तिब्बत-बार्मानि दालाइनि राव। बड' राव हान्जानि मोनसे राव बर' रावा आसामनि मख'जाथाव मोनसे राव। बे रावा तिब्बत-बार्मानि दालाइनि गोबां आखुथाइखौ दासिम फोथांना लाखिदों। बेनि गेजेराव गाहायनि आखुथाइफोरा मख'जाथाव। बे रावा दाजाबथायारि आखुथाइ गोनां। बे रावा रिंसार जथायारि देंखोनि बाहायथि दं। बे रावनि गोबां सोदोबफोरानो मोनफा मोनफाल' रिंसार जथाय गोनां। बे रावाव रिंसारनि बाहायथि दङ। एसेनोसै।